खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो। Hai, so mau थांदों मानसिफोरा जोंहा ओइ जोङो दा थांनो नागिरदों बङाइगावनि टाउनशिप थालिगावनि टाउनशिप Bangka चिकेन दंना नै आगोलाव जोंहा आरो मनसमोन दङ बेम्बुका गाड़ी है Tiger bibar hasil agor गोदोनि दे दौलायाखै थांनो माला फंबार हाजोआ थांनो हाया थागोन जों राङा पानिया ओंखाम जागोन साहा लोंगोन पान्जाबि हटेलाव ओंखाम जागोन Golden Hotel-आव deh logo si khonna hodo deh बैसागो ना ब्रा माथि नीलेश्वर मेथा ओइ कुमार जी प्रेजेन्ट नामा इयो दे मोसानि आगै मन बयबो सारि सारे आयो बिबोनां गदाय नोंसोर मोसायाब्ला जायो जेबो मोनाबोला जाबायलै asla deh जोंना एक्टरा kon lapen along law kata pemen lapen along law kata men efek dai logo deh si de lapen along nak dia oh fufe nih ke dai le hakna ya dilai dia mungkin usas kan itu haya iya haya kamera agak dilai try deh suruh so usas dia ada deh oh fufe sayang je Angni gangkringa Angni gangkringa bol Krishna hockey doll bolu hom noi jana kone lai karena bencana zade balik je ontai mama rai ontai mama rai ontai tu lagi rai itu oh iya iya Papar. Oi lai hijab dong. Cha. Itu papar. Mas bebari. Oh, hauli. Hah? Udah heo. Allah. Jauhan siapa yang saya Oh, lama sudah tu. Highway nama bisa dah. Muslim kita. Buat barang ni guna. Oh. Muslim kundo. Nih. Twitter.
भादानि थाखाय लाखिथ'दों बारगोन गारिखौ आरो खामानि एकदम फैबाय था नङागौ मानि खालामनो नायो रा अबे औ थासैनो लागां खालामनानै होदों आया उनखिजानो लाखादो आच्छा जोङो दा मा मोनखो दैमालु टाउननि नामखौ मा होनो इखो सिमलागुरि मोनफैबाय जों दा बङाइगाव थांगासिनो दं थालिगाव एसे माना रेस्ट लादो गोजानानो माने जोंनिफ्राय एकदम बिराद गोजान जायो नै दा उन्दुबोबाय मुगासे बिथाङाबो उन्दुबोबाय नै दा प्रग्रामाव आदामोनखौ नेदों ओइनो आदामोना ओइनो हे मोनफैबाय नोंबो इउटिउबारसो माने जानला मोनलासो माबा दंमोन आंनिबा सोरबा थांनालाय सोरबा थांनालायसो फुल ब्लग आंनो माथो बोनो बोलो हाला गैथारा आं बोनो हालालै बोनो हाला आङो बोरै जादो दे आइ मोखांनि बोरैबा जाबोजोब्बाय एसे गोजानाव फैयामोन आं एसे लेथ्रा जाखायो बिदिनो नोङो आंनि चेनेल आदसा नोंबो पारफर्म खालामगोन ना हा नोंबो पारफर्म खालामगोन पारफर्मेन्स खालामगोन आंनिबो दं आरो ओमफ्राय दा नै जोङो ड्रामानि थाखाय रेडि जादों आरो ना बे मा होनो नीलेश्वर जोहोलाव नीलेश्वरनि सायावनो मोनसे थुनफावथाय दङ बेनि फुरा जिउ जारिमिनखौ लानानै आरो ना ओमफ्राय बेयाव दा दिन्थिगोन बिनि नेक्स्टआवहाय आंनि पारफर्मेन्स दङ आबा सिनाया नामा कनफिउस जादों र' सिमलानि दा मा नाममोन पदमि बर' नोंसिनियाव पारफर्मेन्स दङ नामा दा जोंनियाथ' सार दंना औ दे मोजां जादो दे आगैनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम रायजोफोरा जेसे हायो ना सापर्ट खालाम ना आब'बो खालाम दे दे जागोन दे दे थेंक इउ गोनां प्रमिला ब्रह्म बिथांखौ पान्जाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय थाखाय खावलायबाय फेमिलिनि साफ्रोमखौबो सिगांथिं फैनो खावलायबाय बिथांमोना जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अनजालि बिसि मुसुमा प्रमिला ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे बिथांनि फिसाज्ला राजिब ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय आरो लोगोसे दङ बिथांनि बिहामजो मुसुमा माइनाव ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय आरो लोगोसे दंबावो उलखोर एबा सम्राट ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय दानिया आङो खावलायनो थांदों मुसुमा प्रमिला ब्रह्म बिथांखौ बिबार बावनो आलारि सावनो आरो मुसुमाखौ सगनाखौ हेफाजाब खालामनाय जाबाय बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिमु जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बिहोमा आरो बिथांनि सानस्रिखौ गेजेर खालामनायनि थांखि बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ बानायनाय जादों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नाजानायावनो दिनै बर'नि देंखो खबामा बे महरसिम सौफैदों बर'फ्रा गोदो दान्दिसे सम आर'ज खालामनो थाखाय खावलायबाय बन्द'नि खालामनो थाखाय डिएम सार रेवरा नार्जारि सारखौ बिबार बावनो खावलायबाय आरो लोगोसे मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौनो खावलायदों बिबार बावनो आरो लोगोसे इएम सार उकिल मोसाहारि सारखौबो खावलायबाय आरो जोंनि गेजेराव दं मानगोनां आलासि सार सुरत नार्जारि बिथांखौबो बिबार बावनो खावलायबाय आरो लोगोसे बिबार बावनो खावलायदों वीरेन्द्र
वीरेन्द्र ब्रह्म आंजों आलासि दुखु मोनो आयौ मोदै फैयो गोसोआव लाबोला अरायखौ जाखांनायनि मेंबाय नालाय जिरायबाय दसे गोबां मेथाइ रोजाबनाय मोसानाय नायबाय जोङो मेंनाय मोनबाय बेनिफ्राय न'आव थांनो लुबैबाय माला थांनो मोनगोन मिथिया बर' रायजोनि रंजालिजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थेंक इउ स' माच मोना गुना